Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally Matric exam result दा finally नोंथांमोना नायनो हासिगोन दा बबे वेबसाइटआव नायगोन आं नोंथांमोननो गासैबो दिन्थिगोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान थ साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि लेटेस्ट आपडेट मोननो एन्ड बेनिफ्राय HS फाइनालि फैथ'वाखै दिनै मेट्रिक रिजाल्ट होसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 10 AM जानाय लोगो स नोंथांमोना 10 बाजनाय लोगो नायनो हासिगोन बेनिफ्राय मोनसे अपसन मोजां दङ सेबानिफ्राय मोनसे एप्लिकेशन होदों जे मबाइल एप्सआव नोंथांमोनाबो नायनो हागोन डाउनलोड खालामनानै स बेखौ नोंथांमोना मोनगोन प्ले स्टोराव दा बोरै खालामनांगौ जों बेखौबो नायगोन स बिनि सिगां बबे लिंकआव जों नायगोन रिजाल्टखौहाय जों बेखौ नायग्रोनोसै फैदो गोबाव खालामा मानोना साइटआ जोबोर बिजि गासै 10 एबा 10 ता वेबसाइट होदों बेयाव नोंथांमोना रिजाल्ट नायनो हागोन अके स बोरै नायगोन माब्रै रल नाम्बार नोंथांमोना होनांगौ जों बेखौबो डिसकास खालामगोन बा नोंथांमोना दिन्थिगोन जायखिजाया दिनै लिंकआ एक्टिभ जासिगोन दा बेयाव एग्जाम्पल दंखायो स नोंथांमोनाहाय दिनैहाय मोनसिगोन रिजाल्टखौ फाइनालि दा साडेनलि अफिशियेल नटिफिकेशन रिलिज एन्ड बेयाव स नोंथांमोना रल नाम्बारखौ बेबायदि होनांगोन रल कड थायो हमना ला B23 बेनिफ्राय बेबायदि थाबाय एन्ड रल नाम्बारा बे राइट साइडआव थाबाय स नोंथांमोना रल नाम्बारखौ साइडआव होनांगोन एन्ड गावनि कड नाम्बारखौ होनानै एन्ड बेनिफ्राय वेबसाइटआ नै नोंथांमोना sebaonline.org मोनदों बा resultassam.nhs.in बेबादिनो गोबां दङ गासै 10 ता होदों बे नोंथांमोना बे 10 ता लिंकआव थांनानै जायखिजाया मोनसेयाव नायबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन स बिनि अनगायैबो जुदि बेयाव नायनो हायाबा स नोंथांमोना प्ले स्टोराव थांनानै मबाइल एप्लिकेशन सेबा रिजाल्ट्स लिरबानो डाइरेक्ट फैगोन बेनिफ्राय डाउनलोड खालामनानैबो डाइरेक्ट रल नाम्बारखौ होनानै नायनो हागोन स बिदिबा जों बोरै नायगोन जों बेक थांनानै जाहाथे नैबेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेबायदि बेनिफ्राय बे साइडआव थांनानै वेबसाइटआव रिजाल्टखौ नायनो हागोन दे एन्ड बेनिफ्राय स जोङो बेक फैबाय एन्ड बेनिफ्राय डाउनलोड सेबा रिजाल्ट्स मबाइल एप जों बेयाव थुनाय लोगो जोङो डाउनलोड खालामनानै लानो हागोन एप्लिकेशनखौहाय स बेखायनो आं बेयाव थुनसै नै देन बेयाव थुनाय लोगो नोंथांमोना बेबादि पेज मोनबावगोन अके बेबादि पेज मोननानै स नोंथांमोना बे डाउनलोड सेबा रिजाल्ट्स एप्लिकेशन एपआवहाय थुनाय लोगो डाइरेक्ट बियो प्ले स्टोराव थांगोन आरो नङाबा डाइरेक्ट नोंथांमोना प्ले स्टोराव थांनानै सेबा रिजाल्ट्स होबानो डाइरेक्ट फैगोन दा नै सेबा रिजाल्ट्स होनाय लोगो बेबादि फैगोन एन्ड इनस्टल खालामबानो नोंथांमोनाहाय रल नाम्बारखौ होनानै रिजाल्टखौ नायनो हासिगोन बेखायनो दानो इनस्टल खालामदो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ स बेनोमोन नोंथांमोननि रिजाल्ट शीटनि बागै HSLC बेनिफ्राय HSनि फैबा आं नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैबाय